एकदम हौवाखौ दोखो दोखो सेल एकदम इम्बु गोलाव जानानै रसमाया गावनि बिमा फंबाय बिब' बिनानावफोरनि मान सन्मान सेस बेफोरबायदि आं मालिस होनानै मोजां रायजो राजाफ्रा बिसार खालाम बिसोरखौ अब्लासो माने नङाब्लाथ' नेक्स्ट टाइम माने गेरेन्टि गैया मोजां लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअआवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअब्लाबो नुनानै मिथिबाय जोंहा जिथुनाखि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना माबाखौहाय जिथुनाखि रसमा आरो बै जिथुनाखि रसमाखौ लाना खारनाय बेखौ हमनानै न'आव हरबाय नङा होमबा दायो गैयाब्लाबो जिथुनाखि रसमाया हौवाजों न'आव गैया दै मानो होनब्ला दा मोनसे गोबां नेमखान्थि दं नालाय दा बे नेमखान्थिफोरखौ फल' खालामनांगोन नङा होमबा दिनैहाय रसमाया गावनि न'आव दङ आरोखि ओमफ्रायहाय आंनि बुंनाया बेसो नोंथांमोनहा दिनै मा होनगोन ना आङो दिनैनि दिनाव गिबिसिनथाराव बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशनखौहाय गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिदों आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदिनो मानसिफोरखौ सोरबा दोनखारबोनाय सोरबा माबा मोनसे बिपद जानाय गोबां बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना गोबां माबायो हेफाजाब होयो गोबां मदद होयो आरो गोबां नुयो ससियेल मिडियानि गेजेरजों नङा होमबा बेखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बिथांमोनखौ आरो बेजों लोगोसे रसमा बिनानावमोनखौ हमना हरनायनि थाखाय बिथांमोनखौ आरो जाय बिथांमोना व्यक्ति जिथुनाखि सापर्ट खालामदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर ओमफ्रायहाय लोगोफोर खोथाया जाहैबाय जिथुनाखि बे जेब्ला हमखांनानै बा हमनानै फट' खेबदोंमोन नङा होमबा दा बे फट' खेबनायाव नोंथांमोना मोजाङै नोजोर हो रसमाया बै जिथुनाखि हौवा नङा होमबा हौवाया लाना फैदों माने हौवायाबो माने खुसिसो आरोखि ओमफ्राय बेजों लोगोसे मा रसमायाबो हादेदे आरोखि माने रसमायाबो मोजां नोजोर नायदे बै माने रसमाया बै हौवाखौ हादेदे नायनानैसो मिनिदों आरोखि अब्ला बैफोरबायदि फट'खौ नुयोब्ला दिनै मा मोखाङै बिसोरो बैफोरबायदि हादे हुदेदे थानानै माने फट' लाबावखो माने रसमाया बै हौवाखौ जिथुनाखि गावखौ लाबोनाय बा गावसोर सानैजों फैनाय नङा होमबा बैखौहाय फट' लानाय समाव बै हौवाखौ नायनानै हादेदेसो मिनिबावदों आरोखि बै हौवायाबो हादेदेसो आरोखि दिनैहाय आङो बेखौसो बुंनो सानो बिथांमोनहा सानैबो गोसो थोलायनानै खारदों नङा होमबा सानैबो गोसो थोलायनानै बिसोरो खारबाय गैयाब्लाबो मास मोननै जाबाय नङा होमबा मास मोननैखौनो जाबाय होनदो जाथ'वाखै एसे नांबावगौ सानसे साननै सानथाम सानब्रैसो आरोखि ओमफ्राय दा बेवहाय मा होनगोन बिसोरो मास मोननैसिमाव खबर गैया दबर गैया स्रि खनायाव खारना थाफैदों सानैजों गोसो थोलायखानाय नालाय नङा होमबा आरो जेब्ला हमजाखांनानै फट' लायो बेयावबो हौवानि मोखांखौ नायनानै हादेदेसो मिनिबाय जिथुनाखि गावखौ दोनखारबोनाय गावसोर सानैजों फैनाय नङा होमबा दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना हमना मोननायखायसो मोननाय नङा होमब्ला सान हर बा बिराद खस्थ'नि गेजेरजों नाजानायजों जुजिनायजों बिथांमोना हमनानै मोननायखायसो मोननाय नङा होमबा हमनानै मोनाब्लाथ' दासिमबो बिसोर बेबायदिनो थाबाय थागौमोन खनायाव दिनै मा गेरेन्टि आं बै फट'खौ नुनायजों लोगोसे ओरैबायदि गोसोआव सानदों मालाबानि समाव बिथांमोना खारफिनाथ' आं नैबेखौसो सानदों दाउट आरोखि दा खारफिनाब्लाथ' मोजां आरो हौवायाबा एक्सेप्ट खालामगोन खालामा सिगांगौमानि गोदान खारगोदान समावसो एक्सेप्ट खालामगोन नायगिरबाय थादोंमोन उनावथ' गैया दिनै हौवाया सानदोंमोन माने नेमखान्थि थायो नालाय बयहाबो नङा होमबा दा बिथाङा हौवाया सानदोंमोन खबरबो गैया दबरबो गैया आंखौ नाङाबाथ' नाङाबा जोंजों थायाबाथ' थाया बिमा बिफानोथ' खबर हर खि अबेबा खनायाव थैबाय बायबाय बा अबेबा खनायाव माबा मोनसे जाबाय बायबायदां होननानै बिराद सिन्था जादोंमोन आरोखि हौवाया खबर गैयिनि थाखाय दाथ' बिसोरो मालाय जेबो टेनसन गैया स्रि खनायाव फैनानै मालाय गोजोननाय लागासिनोमोन नङा होमबा
दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसना आफादा बिथांमोना खस्थ'नि गेजेरजों हमनानै मोननायखायसो मोनबाय नङाब्लाथ' बिसोर बेबायदिनो मालाय गोजोननाय लाबाय थागौमोन नङा होमबा आरो दिनैनि दिनाव हमनानै न'आव हरबाय नङा होमबा न'आव हरखांनानै रायजो राजानि नेमखान्थि बायदि आंथ' ओरैबायदि सानदों ओरैबायदि रागा जोंदों बिनानाव रसमाखौ सिगाङाव माने आङो जेबो माने बारा एथ'ग्राब माबायाखैमोन दै जेब्ला जोंहा बेंगलर बड' वेलफेयार आफादा हमनाय बै फटक लानाय बा फटक थिखांनाय समावहाय हौवानि मोखांखौ नायना हादेरे मिनिदों बे फट'खौ नुनानै ओरैबायदि जोंदों आङो बिमानि एकदम नोगोद रागा जोंखादों आङो साला नोंसोरखौ हमबाय नोंसोरखौ दायो गेरेन्टि गैया आं फोथायनाय गैया मालाबा खारफिननो हागौ बेखायनो आङो बै जिथुनाखि रसमानि गामिनि रायजो राजाफोरखौ खावलायो मोजां सिकित्सा हो मोजां थाव फुनना मालिस खालामनानैहाय बिसोरखौ सावराय आरो दिनैनि दिनाव बै हौवाखौ मा मोखाङै एकदम मोजां मालिस खालामखा ओमफ्रायसो माने मा होनो स्टेटमेन्ट ला बिसोरखौ आरोबाव फैबाय थानाय समाव बिसोरो खारबावगोन नामा फैबाय थानाय समाव आरोबाव बै माबाया जाफिनगोन नामा गेरेन्टि गैया आं फोथायनाय मोनाखै बै सावगारिखौ नुना ओरैबायदि रागा जोंदों आङो बै जायगायाव थांनायमोनब्ला बै जायगायाव दंहैयोमोनब्ला खिन्थु ओरैबायदि मालिस खालामगौमोन आं साला बै हौवाखौ साला गावहाबो हिनजाव दं फिसाला दं जोङो मिन्थिनाय बायदिब्ला आरो बे रसमायाबो रसमा ससियेल मिडियायाव फैग्रा मालायखौ बुजायग्रा बैफोरबायदि मानसियानो बेबायदि जायोब्ला सोरखौ मा घन्टा बुजायबावनो नङा होमबा बा सोरखौ मा बोसोन होबावनो सोर खोनासंबावनो ओरैबायदि रागा जोंदों आं खिन्थु मैयासिमावहाय मोजां मोनदोंमोन गोसोखौ बिराद गोजोननाय मोनदोंमोन रसमा बिनानावखौ मोनफिनबाय रसमा बिनानावखौ माबाफिनबाय दिनैहाय बै सावगारि फट'खौ नुनानै आंना थिखिनियाव ओरैबायदि दावखोदों माखासे साला जायगायाव थानायमोनब्ला ओरैबायदि होफ्लांगौमोन आङो खोथा गैयालै आंजों आरो आङो रायजो राजाखौ खावलायो मिटिं खालामनाय समाव मोजां सिकित्सा ला एकदम स्लिम आर्मिनि ला आर्मिनि एकदम मावखारखि दोखो हो मानो खारनायमोन मानि थाखाय मा जाहोनाव रसमाया मा प्रब्लेमनि थाखाय खारनायमोन बैफोरखौ ओरैबायदि मोजां शेप आरो मा होनगोन दानि जुगावथ' जिथुनाखि रसमाया गावनि फिसायखौ खबर लायाखै मास मोननै गाहाम गावनि फिसाजोखौ अनाखै बा गावनि फिसाजोखौ गोसोखाङाखै नङा होमब्ला मास मोननै गाहाम अब्लाथ' बैफोरबायदिखौ बेंगलर बड' वेलफेयार एस'सियेसन आफादा मोनामोनब्ला हमामोनब्लाथ' बिसोर बेयावनो थाबाय थागौमोन गोजोननाय लाबाय थागौमोन मालाय दिनै बिसोर हमनायखायसो दिनै सोराङाव फैबाय ओमफ्राय गामियाव हरबाय नङा होमबा दिनै रसमाया न'खरखौनो गोसोखांखायाखैब्ला मास मोननै गाहाम जेबो खबरानो गैयाब्ला अब्ला बिसोरथ' खारनायनि सम्भाबना दंफिनो बेखायनो रसमाया हौवाजों गोसो गैखायाब्ला रायजो राजायानो माबा मोनसे खालामदो आरो हौवाया लाफिना बेखौथ' जों मिथिया बा बुंनो हाया नङा होमब्ला गावसोरनि गोसोसै आरो उननि समफ्राव बायसान्स खारफिनलायोब्ला बैखौहाय मा खालामगोन बैफोरखौ एसे मोजां सावरायलायनानै एकदम होखावखा आरोखि आंनि बुंनाय बा आंनि साननायाव बेफोरबायदि नङा होमबा दिनै हौवानि मान सन्मान सेस हौवानि न'खरनि मान सन्मान रसमाया गावनि बिमा फंबाय बिब' बिनानावफोरनि मान सन्मान सेस बेफोरबायदि खालामबाय आरोखि ओरैबायदि लासिं सिं बेखायनो आङो खावलायो मोजां मालिस होनानै मोजां रायजो राजाफ्रा बिसार खालाम बिसोरखौ अब्लासो माने जाखागोन आरोखि नङाब्लाथ' नेक्स्ट टाइम माने गेरेन्टि गैया मोजां एकदम हौवाखौथ' दोखो सेला एकदम इम्बु गोलाव जानानै माबाना मा होनो गोलाव जालायलायखायोना बेफोरबायदि मालिस होखा अब्लासो जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना मा सानो नोंथांमोननि अपेन कमेन्ट नोंथांमोना रसमाखौ गोदोनि बायदि फैफिनजानो लुबैयो ना नोंथांमोना आंथ' लुबैयो रसमाजों फिसायजों मोजाङै मोजां संसार जाफिन गावनि फिसाजो दं सासे नङा होमबा
मोजां मोजां जाफिन जि जाबाय गोरोन्थिया बयहाबो जायो नेक्स्ट टाइम आरोबाव दा खारफिन बैखौसो आङो लुबैयो खिन्थु आङो बै फट'खौ नुनानै ओरैबायदि रागा जोंदों माने आंनाव फोथायनाय गैया खारफिनगोन बेफोरबायदि आंनि दाउ दं